राष्ट्रपति पदर एनडीआर पार्टी द्रौपदी मुर्मू जिंदाबाद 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 द्रौपदी मुर्मू जिंदाबाद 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 राष्ट्रपति पार्टी एनडीआर द्रौपदी मुर्मू जिंदाबाद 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 दिनै जोंनि इउपिपिएल हान्जानि डिरेक्सन बायदियै उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउपिपिएल हान्जानि सिङावहाय मोनसे हान्जा सुरनाय जायो आरो बिनि बिसेस कारनानो जाबाय दिनै भारत सरकारा सासे ट्राइबेल माहारिनि सासे आइजोखौ झारखन्डनि जितुनिखि एक्स गभर्नर द्रौपदी मुर्मू बिथांखौ एनडिनिफ्राय सासे इन्डियानि प्रेसिडेन्ट हिसाबै बिजाथि सायख'नाय जादों आरो बे सायख'नायखौ जोंनि इउपिपिएल हान्जाया सापर्ट खालामनानै दिनैनि बे रेलिखौ खालामनाय जादों आरो बे हान्जा सुरनायनि गेजेरजों जोंनि बे बर' ओनसोल हालामनिफ्राय थामहिनबा बिटिआर ओनसोलनिफ्राय जों फुल सापर्ट एनडिनि सिलेक्शननि सायाव जों हरनाय जादों बिथां जोंनि भारतबर्षनि प्राइम मिनिस्टार बिथां मोदी आरो लोगोसे होम मिनिस्टार अमित शाह आसामनि गिबि मन्त्रि बिथां हेमन्त बिश्व शर्मा आरो लोगोसे जोंनि बे बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांमोन साफ्रोमनि जि दैदेननाय मोनसे सरकार दा सोलिबाय थादों बे सरकार एनडिए सरकारखौ जों साबायखर होदों आरो जों फोथायदों बिथां द्रौपदी मुर्मुखौ भारतनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै सायख'नायनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल माहारिया जौगागोन आरो जे दिनैसिम जे जोंनि ट्राइबेल माहारिया भारतनि दाब दाब जायगायाव गोग्लैसोनानै दङ जाहाथे जेन बे गोग्लैसोनायफ्रा मोनसे इकुवेलिटि स्टेटासखौ भारतबर्षआव जों मोननो हागोन संबिधानाव जिहेतु मोनसे इकुवेलिटि स्टेटासनि बाथ्रा दङ भारतनि आयेननि नोजोराव संबिधाननि नोजोराव साफ्रोमबो समान बे समान मोनथायखौ मोननायनिबो बे मोनसे सिन बेनिखायनो जों भारत सरकारखौ जों दिनै इउपिपिएल हान्जानि जानानै आं जोबोद साबायखर होदों आरो बिथांनि बे सायख'जानायनि गेजेरजों जोंनि बर' माहारिफ्राबो जौगानो हागोन बेखौ मिजिंथिनानै दिनैनि जों बे रेलिखौ खालामनाय जादों एनडिएजों जि बिजाथि महरै फसंजानाय द्रौपदी मुर्मू बिथांनि देरहानायनि थाखाय एनडिएनिसिम माने मेजिक नाम्बार गैया बिथाङाथ' थारैनो देरहाखागोन कारन बिथाङा जिहेतु मोनसे रुलिं गभर्नमेन्टनि एनडिए सरकारनि बिथाङा सासे बिजाथि बेवहाय कुनु पार्टिनि मानसिया देरहानो हाया आरो बे द्रौपदीयानो बेयो आल्टिमेट थामहिनबा भार्चुवेल प्रेसिडेन्ट अफ इन्डिया जागोन उदालगुरि जिल्ला इउपिपिएल राजखान्थि हान्जानि दैदेननायावहाय जोङो 1 घन्टा नैबे उदालगुरि टाउन जोङो शहीद बिदि निफ्राय नैबे गलमा पुलिस पइन्टसिम जों 1 घन्टा रेलि लादों मानोना फैबाय थानाय 8 जुलाइआवहाय भारतनि जि प्रेसिडेन्ट सिलेक्शन जागोन बे हिसाबै एनडिए केन्डिडेट जोङो एनडिएनि पार्टि हिसाबै सासे ट्राइबेल लिडार झारखन्डनि फर्मार गभर्नर द्रौपदी मुर्मुखौ पार्टि हिसाबै एनडिए अफिसियेलनिफ्राय डिक्लेयार खालामनाय जाबाय मैया आरो बे हिसाबैनो जोङो दिनै गौरब जोङो दुगानाय मोन्दों मानोना सासे ट्राइबेल मानसिखौ दिनै भारतनि देरसिन जि अफिसियेल मोनसे बिबान बेखौ दिनै द्रौपदी मुर्मू बिथांनो होनानै दिनै नरेन्द्र मोदी बिथाङा जे बुंदोंमोन सबका साथ सबका बिश्वास बे बाथ्राखौ जोङो सैथो थारैनो बिथाङा लाखिदों जे बिजेखौ जों सानो आरो दिनै भारतआव गोबां माने गोजौ थाखोनि माहारिनिफ्राय गोबांथार प्रेसिडेन्ट जाबाय दिनै ट्राइबेलफोरनिफ्राय गोग्लैसोनाय जाथिनिफ्राय दिनै द्रौपदी मुर्मुखौ दे भारतनि सासे प्रेसिडेन्ट हिसाबै दिनै एनडिए सरकारा नमिनेट खालामबाय बे थारैनो बाख्नायथाव आरो बिथाङा प्रेसिडेन्ट जानानै बे गोग्लैसोनाय माहारिनि थाखाय निस्सय जिखिनि पदक्षेप लाबावनांगौ जिखिनि थांखि लाबावनांगौ ट्राइबेलफोरनि दिनै हानि मोन्थाइनिफ्राय लानानै राव थुनलाइ हारिमुनि मोन्थाइनिफ्राय लानानै माखासे जोंनि बे ट्राइबेलनि मोन्थाइ आरो जायफोर राष्ट्रपति आगोलावहाय गुबुन गुबुन माहारिनि थाखाय मावबाय दिनै गोग्लैसोनायनि थाखाय दिनै द्रौपदी मुर्मुआ मावगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो दिनै एनडिए जोङो सरकारनि आरो दिनै भारतनि प्रधान मन्त्रि दिनै नरेन्द्र मोदी बिथांखौ बयबो बे बिथिङावहाय दिनै गोग्लैसोनाय माहारिनिफ्राय दिनै राष्ट्रपति हिसाबै सायख'नायखौ बयबो साबायखर बावदों आरो जोंबो आसामनि ट्राइबेल हिसाबै जोंबो साबायखर बावदों आरो जों बिथांनि सायाव गोबां आसा दङ बिथाङा दिनै बे गोग्लैसोनाय माहारिखौ बोखांनानै भारतआव मोनफ्रोमबो माहारिनि मोनफ्रोमबो जातिखौ समानै जौगालांहोगोन बयनिबो इकुवेल राइट इकुवेल जास्टिस इकुवेल डेभेलपमेन्ट बेखौ लाबोगोन जों बेखौ मिजिंथिदों बेखायनो जोङो गौरबजों सेन्ट्रेलनि इन्सट्राक्सन मथे जोङो दिनै 1 घन्टा जों उदालगुरि डिस्ट्रिक्ट गासै इउपिपिएलनि वर्कार बिबानगिरि
आरो ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि पेरेन्टस वमेन्स विंस आरो मोनफ्रोमबो फेसिलिटिसनि चेयारमेन मोनफ्रोमबो प्राइमारि कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिखौ लेंहरनानै जोङो नैबे थेलेब गाजा गोमजा जों रेलिखौ लाबाय आरो जोङो दिनै साबायखर बावदों जोंनि भारतनि प्रधानमन्त्रि नरेन्द्र मोदी बिथां आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथां दिनै खौसेयै दिनै खामानि मावलांबाय थागोन आरो जों बिटिआर ओनसोलाव जोंनि मावफुंनो गोनांखौ जोंनि थागिबि मानसिफोरनि मोन्थायखौ निस्सय बिथांखौ प्रेसिडेन्ट खालामनानै निस्सय मावबावनो हागोन बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनियानो